खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं निहा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 16 फेब्रुवारिनिफ्राय आसाम बिधान सभानि जथुम। मोन 34 जिल्लायाव इभिएम आरो भिभिपिएटिनि सेथि थाखोनि नायबिजिरनाया आबुं जाबाय। अमृत प्रभा महन्तनि जामिन आर'जलाइखौ बिजिरसालिया फिन नेवसिगारदों। क'क्राझाराव राइजोफोरजों बुग्लिजाना सासे मोसौ सिखाव जिउ खहा। महिनाबारि सत्रनि गायसनगिरि श्री श्री नारायण दास ठाकुर आटानि 533थि जोनोम सान खुंदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। सोलिफु आसाम बिधान सभानि जोबथा जथुमा फैगौ 16 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन। आसाम बिधान सभानि बे जोबथा जथुमाव रायजो सोरखारा जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि सिगां लिरनाङै अनसुंथाइ एबा रिटेन ग्रेड बाजेट दाखिल खालामगोन। बिस्थिबारखालि बे बाथ्राखौ अफिसियेल फोसावदों। मख'नो गोनांदि आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ 16 फेब्रुवारि खालि फुंनि 9:30 रिंगायाव बिधान सभानि जथुम खुंनो हांख्रायदों। बिधान सभानि सासे सेनियर अफिसारआ मिथिहोनाय बायदिब्ला आसाम बिधान सभानि जोबथा जथुमा सानब्रैनि हाबाफारिजों जानो हागौ। बे सानब्रैनि गेजेराव बाजेटखौ जमा होनाय जागोन। मानोना फालांगियारि बोसोनगिरि आफादनि जेबो जथुम जायाखैमोन, बेनिखायनो दासिम आबुं फारिलाइखौ थि खालामनाय जायाखै होननानैबो मावख'गिरिया बुंदों। सोलिफु बोसोरनि मार्च-एप्रिल दानाव खुंजानो थांगासिनो आसाम बिधान सभा बिसायख'थि। दासान्दि खुंथायाव थानाय बिजेपि दोलोआ सा 64 एमएलएफोर दं। बेनि जुथायारि दोलो एजिपिआ सा 9, इउपिपिएलआ सा 7 आरो बिपिएफआ सा 3 एमएलएफोर दं। गुबुन फारसे कंग्रेसआ सा 26, एआइइउडिएफआ सा 15, सिपिआइ आरो रायजर दलनि सासे एमएलएफोर दं। रायजोनि मोन 34 जिल्लायाव इलेक्ट्रनिक भटिं मेसिन इभिएम आरो भटार भेरिएबल पेपार अडिट ट्रायल भिभिपिएटिनि सेथि थाखोनि आनजाद नायनाया आबुं जाबाय। सासे मावख'गिरिया फोरमायनाय बादिब्ला भारतनि बिसायख'थि आय'गआ फोसावनाय बिथोन, नेमखान्थि आरो मावफुंनाय नेमखान्थिखौ मानिनानै 11 दिसेम्बरनिफ्राय 9 जानुवारिसिम बे हाबाफारिखौ खुंनाय जादोंमोन। गेबेङै आरो बिखान्थियारि मावफुंनायखौ थि खालामनो थाखाय बे हाबाफारिनि समाव गनायजानाय राजखान्थि दोलोनि थान्दैफोरा नुजाथिदोंमोन। हाबाफारियाव गासै 43,348 बेल्ट इउनिट, 36,113 कन्ट्रल इउनिट आरो 45,332 भिभिपिएटि इउनिटफोरखौ आनजाद नायनाय जादोंमोन आरो गासै रायजोआव बाहायनो थाखाय थियारि मोननाय जायो। तामुलपुराव सेथि थाखोनि आनजाद नायनाया 18 फेब्रुवारिनि गेजेराव आबुं जागोन। मानोना गिबि खोलोबनि नायबिजिरनायाव मेसिनफोरनि अनजिमाया थोजासे नङामोन, बेनिखायनो गासैबो जिल्लायाव सुफुंग्रा नायबिजिरनायनिबो गोनांथि जागोन, जायखौ बै समसिमाव फोजोबगोन होनना मिथिनो मोननाय जायो। मावख'गिरिया बुंबावोदि सेथि थाखोनि आनजाद जोबनायनि उनाव एप्रिल दानाव जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय इभिएम आरो भिभिपिएटिनि सुबिदाखौ लानानै थियारि जागोन। आसामनि हार्टथ्रब मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायनि गुबुन सासे दायनिगिरि अमृत प्रभा महन्तनि जामिनखौ बिजिरसालिया फिन नेवसिगारदों। अमृत प्रभा महन्तनि जामिननि थाखाय आर'जलाइ होनायखौ कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन कर्टआ नेवसिगारो। मख'नो गोनांदि दिनै जुबिन गार्गनि जिउ गोमानाय केसनि हियारिंखौ खुंनाय जायो। हियारिंनि हाबाफारिया कामरुप मेट्र' सेसन आरो जिल्ला बिजिरसालियाव जायो। सिगाङावनो रिमान्डआव दैथायहरजानाय 3 दायनिगिरिफोरनि जामिननि सायाव गावनि रायखौ होयो। बिजिरसालिया अमृत प्रभा महन्तनि जामिन आर'जलाइनि सायावबो गावनि थिरांथाखौ होयो। बिजिरसालिया बडीगार्ड नन्देश्वर बरा आरो परेश बैष्णवनि जामिन आर'जलाइनि सायाव गावनि रायखौ होदों। मख'नो गोनांदि 22 जानुवारियाव क्षमाकान्त महन्तआ जामिननि आर'जलाइखौ बोखांनानै लाफिनदोंमोन। बियो केसनि दावगानाय, गावारि आरो आयेनारि जाहोनफोरखौ नोजोर होनानै जामिननि आर'जलाइखौ बोखांना लाफिनदों। सन्दीपन गार्गआबो गावनि जामिननि आर'जलाइखौ बोखांना लाफिनदों। एसआइटिआ गुबुन 3 दायनिगिरिफोरखौ जामिननो बोखारनो थाखाय बिजिरसालियाव आर'जलाइ होदोंमोन। गरिमा साइकिया गार्गआबो 3 दायनिगिरि जामिनखौ बोखारनो थाखाय बिजिरसालियाव आर'जलाइ होदोंमोन। दिनै बिजिरसालिया आर'जलाइनि गोबां हियारिंफोर आबुं जादों। क'क्राझाराव फिन हानजायारि गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। मोसौ सिखाव सन्देहआव हानजायारि गाग्लोबनाय जाथाया जाबावदों क'क्राझाराव। क'क्राझारनि कारिगावआव जानाय जाथायनि उनाव बे खेबा क'क्राझार पुलिस थाना बेन्दोंनि फटगाव टिलापारायाव हानजायारि गाग्लोबनाय जाथाया जादों। पुलिसआ सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय हर गेजेराव मोसौ सिखावफोरनि मोनसे हानजाया टिलापारानि थागिरि आबादारि फगुना नाथनि न'आव मोसौ खावनो नाजादोंमोन। गामिनि सुबुंफोरा सासे सिखावखौ हमनो हानायनि उनाव हानजा जुथिनानै बुग्लियो, नाथाय सिखाव हानजानि गुबुन 3 सुबुङा खारखोमालांनो हायो।
उननि समाव हानजायारि बुग्लिजाना मोसौ सिखावखौ गाज्रि हालोदाव क'क्राझार पुलिसा बोखांहैनो हायो आरो क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरो। नाथाय ट्रिटमेन्ट सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो मोसौ सिखावआ जिउ गोमायो। बबेखानि जिउ गोमानाय मोसौ सिखावखौ दाउलाबारि साहा बागाननि थागिरि 35 बोसोर बैसोनि अनन्त मण्डल होननानै सिनायथिदों। बेनि उनाव नायबिजिरनायखौ आवगायलांनो थाखाय पुलिसा मोसौ बिगोमा फागुना नाथ आरो बिनि बिसि रिमाबाला देबीखौ क'क्राझार थानायाव लाबोयो आरो जेरा खालामो। गामियारिफोरा फोरमायथिनाय बादिब्ला तिलापारा ओनसोलाव थांनाय माखासे सानफोराव गले गले मोसौ खावनाय जाथायफोरा जानानै थांदों। दासिम खमैबो 20 मोसौफोरखौ खावनाय जाबाय, जायनि जाउनाव थागिरिफोरनि गेजेराव गिनाय आरो रागा जोंनाय सोमजिदों। बे जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो दं। मयनाबारि सत्रनि गायसनगिरि श्री श्री नारायण दास ठाकुर आतानिनि 533थि जोनोम सान फालिदों। साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै मयनाबारि सत्रनि गायसनगिरि श्री श्री नारायण दास ठाकुर आतानिनि 533थि जोनोम सान फालिदों। बे हाबाफारियाव आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बाहागो लादों। जयन्त मल्ल बरुवा आरो हाग्रामा महिलारिया हाबाफारियाव बाहागो लानानै आलारि बाथि फोजोङो आरो गावसिनि सिबिनायखौ होयो। बेनि अनगायैबो नलबारि, चिरां आरो बाक्सा बे मोनथाम जिल्लानि सुपारिन्टेन्डेन्ट अफ पुलिसआ मयनाबारि सत्रनि जथुनाव हाबा मावो आरो गावसिनि फुजिनायखौबो होयो। सिबियारिफ्रा हरिनाम लानानै पालनाम फोरबोखौ रंजाखांहोयो। साननैनि बे हाबाफारिनि जोबथा साना दिनै गाहामैनो जोबनानै थाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।